सानखादां नोंखौ सफैयाखै सानखादां Bhatarmari थांस्लाय जानाय दाउ मासे लालायनानै आलासि जाहैनोसै आङो दल'था आंनि लोगोखौ नायनो नागिरदों आं आंनि लोगोआ माने मा होनोमोनलाय गथ'नि बिमा जानोसै नालाय दालाय मा लांफैखो जेबो गोदै जायानो बियो बुरिनायखाय ओंखायनो नै बे दाउखौल' मोनसे लाबोबाय आं खोमसिना नै थाखोमाबाय दाउआ लाजिखोना माखोथाय खारबाथाय गैला सेसा माबा माथे ओइ दिक्से गाखोनो मोननानै मोजां मोनदों नोङो दिक्से गाखोनो मोननानै मोजां मोनदों बहा थांगासिनो दं नोङो हा मानैसोबो नायदो आंसोरखौ लोगो थांनो नागिरदों नै थाखोमाबाय जा आसोलसो हां मोनाबा मा जानांगौ दे दा बेखौ मिन्थि स्मार्ट पइन्ट डेलिभारि पइन्ट माने मा जाग्रा लांनो सानबाय आङो ओमफ्राय मानसियाबो जालाबायखाया नालाय ओंखायनो बेखौ लाबाय आं दाउखौ बिमानोसै गावसोर जेब्ला जायो जाथोंसै गोदान बेबलेन स्कुल मोनबाय नै बेबलेन हाबा जाग्रा लांखाबाबो रायजालाबायगोनसो ओंखायनो जाग्रासो लायासै Mani? Mama nahi logo for 15 August nahi mama dah 15 orang nak sudah rally kalam. Rally kalam nak logo for 15 August nahi. खालामदों बिसोरो ओरै टाउनाव गिदिंदों खोमा मोननोसै बारा गोजान गैलाबो क'क्राझारनि साइन्स कलेजखौबो नायदो नोंसोरो लोगोफोर देखायगासिनो मलानो नैबेनो जाहैबाय क'क्राझारनि साइन्स कलेज नैबेथिं अडिट'रियाम हल ना बिसना नैबेहाय अडिट'रियाम हल साइन्स कलेजनि नाय बेनो जों बेखौनो नायफैदोंमोन बेयो माबा जानोसै नालाय बिमा जानोसै बियो बेखौ नायफैदों आंनि लोगो बियो माला मोनलाय मेरि नभेम्बर देनां आरो नायफैबावनोसै गोरलैखौसो डाइरेक्ट नायनोसै एबार गोरलैखौ डाइरेक्ट नायनोसै खेबसेनो गोरलैखौ नायनो गावनो थाब हाबा जानोबानो माबा आंखौसो हाबा जानायनि दावरावहाय बेयो फालिया जागोन मोनजाजोबगोन जों दहाय गौरां बेरायनानै ओरै थांखांबावबाय सानैजों ओमफ्राय आंहा सानगासिनो दाबो फैया ना माइनावासो अफिसनिफ्राय फैयाखै दाबो आं फैबा नागिरदोंमोन ओमफ्राय मा जालायखो फैयासै बिसोरखौनो फैगोन साननानै फैलायसै दां नायनि मालाबाबो दाउखौ नानै सानबाय आङो मेथाइ बायदि लाना फैखादों दै लोंसै लोगोफोर नै रायबायसो आं गथाव लाना फैनाय बुरि बायदिनो
बोरै खोनासंदों ओरै गोथारबासो खोनागोन नोंना खोनायालै गाहायाव एसे माबा मावहांदोंना बांद्राय मावाखै दायो जि मिथिया दांबासो मिथिगोन खोमा ना दलद थागासिनो दा दलद थाबा थाल्थाब मावगोन हायो दायो मावथ'वाखै